दिनै 10 नं बावखुंग्रि बिजाबाव जोङो बिटिआर सरकारनि जे अनसाय बिथांखि आसनि प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा बा बिटिआर सरकारा अनसाय बिथांखि आसनि बानायदों आरो बे अनसाय बिथांखि आसनिनि गेजेरजों जोंनि बावखुंग्रि बिजाबनि सिङाव थानाय गासै जोङो एसटि फोरनि थाखाय 150 आरो नन एसटिनि थाखाय 60 गासै 210 जोङो बेनिफिसियारिफोरनो जोङो दिनैहाय जोङो चेक राननाय हाबाफारि लादों आरो बे चेकआव जोङो 5,000 हिसाबै होनाय जादों। जोङो आसा खालामदों जोंनि बावखुंग्रि बिजाबनि सिङाव थानाय जायफोर गरिब दुखिया सोरबा दखान होयो सोरबा लेबार मावना जायो बेबायदि न'खरफोरनो जोङो बे अनसुंथाइखौ जोङो होनाय जादों आरो आसा खालामदों जे बे आसनिनि गेजेरजों जोंनि गोरिब न'खरफोरा एसेबाबो लाब जागोन। सिगाङाव नैबे बिथांखिनि गेजेरजों चेक गथायनायखौ नुनो मोनबाय थादों। दासिम बावखुंग्रि बिजाबनि सिङाव साबैसे सुबुंफोरनो नैबे चेकखौ होनाय जादों? जोङो दासिमाव जोङो खेबब्रै जोङो अनसाय बिथांखि चेक होनाय जाबाय। मोनसे समस्थियाव जोङो 200 टारगेट हिसाबै जोङो बोसोरै मोनबाय थादों आरो देग्लायहाय नन एसटि बानायनायखाय जोङो 10टा जोङो बारायनो जों मोननो हादों बा 210 देग्लाय जोङो मोनदों। गासै जोङो 800 जननि बारा जोङो गोरिब न'खरफोरनो जोङो अनसुंथाइ जोङो होनो हाबाय होननानै जोङो फोरमायनो हायो। बे चेकखौ होनायनि गेजेरजों नोंथांमोना माबायदि अनसायनाय मोनदों रायजो राजाफोरनि? जोङो रायजो राजाफोरनि सायाव जोङो जेब्ला जोङो खामानि मावो बेहाय बिथांमोना जोङो आसनिनि गेजेरजों बा आसनिनि बाथ्राफोरखौ रायज्लायनायाव बिथांमोना मोजां पजिटिभखौनो बुंदों, मोजां मोनदों। माने गोदोहाय बेबायदि आसनि गैयामोन बा हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सरकाराव बेबायदि आसनि गैयामोन। दिनैहाय प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा जोंनि काउन्सिलानो एक्सट्रा आलादा निजा मोनसे आसनि बानायनायनि गेजेरजों जोङो गुबुन गुबुन आसनि जों मोननो हानायाव जोङो जोबोद गोजोननाय दङ होननानै बिथांमोना गोजोननाय फोरमायो। बे हिसाबै जोङो रायजो राजाफोरा जेरैबायदि जोङो बे आसनिफोरखौ जोङो रायजो राजाफोरनो होनाय जादों बिथांमोना जथेस्थ' जोंनि फारसे जोंखौ सहाय खालामदों आरो जोंखौ मोजां मोननाय मोनसे बिथांमोना फोरमायदों। मा थाखोनि सुबुंफोरनो बेबायदि चेकखौ होनाय जायो? जोङो बे जायफोर लेबार श्रेणी होनो जोंनि गाइडलाइन हिसाबै जायफोर गरिब सोरबा फिसा दखान होनानै सोलियो, सोरबा मैगं फानो, सोरबा लेबार मावो, बेबायदि केटेगरि बेबायदि श्रेणिनो जोङो नैबे अनसाय बिथांखिखौ होनाय जादों।